फैलायबाय खोनसेबा वेलकाम ओइ नुदों नुवाखै लांखौ फट' केमेरायाव नुदों फैलायबाय खेबसेबाव गोदान बोसोरा जोबाखै नालाय दासो दिनैसो 2 थारिख नै फैलायबाय नै जोंहा मोसाखावरिफोरा गोसोआनो थानो हायासैब्रा स' माबा बुंग्रोनोसै आं र' सिगाङावनो नोंथांमोनखौ खुलुमबाय आंनि चेनेलावहाय नोंथांमोन गासैखौबो खुलुमबाय गोदान बोसोरनि गाहाम हामलायनाय बावहरनाय जाबाय गोसोआ थानो हाथारासै नै मोसाहैदों बै खाथियाव मोसाहैनोसै आंबो स' गाइस मोसाहैनायनि सिगांनो मोनसे बाथ्रा बुंलांबावथारनोसै आङो खोनासंनानै लादो नोंथांमोना आंनि चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना लादो ओमफ्राय बेल आइकनखौबो थुनानै होदो टिं टिं टां टां होनलायनाय थुनानै होदो मोसाहैथारनोसै नै आङो आरो इन्टारेस्ट बा नायलांबाय थादो भिडिअखौ बिराद इन्टारेस्टेड जागोन बायदि मोनदों आङो मोसानायाथ' डेन्जारखा आङो बिराद मोसानो रोंखायो ओमफ्राय जोंहा फैगासिनो ओइ मोसाखावरिफोर फैबायना फैयाखै ओइलाय मोसाखावरिफोर फैगासिनो गोदान बोसोरनि गोदान बोसोरनि दासो जादों दा मानो दामग्रायालाय माथो गाइसफोर नायनानै लादो मोसाग्राफोरा जोंहानाव मोसानो हायदों बिथांमोना नै आंबो मोसानोसो थानो हाथारला माइकआ बैथिं फैगासिनो हनै हनै गोजों जोंबोलायदों जुलि लाबो माइकआ जुलि लाबो बिखाफोरा दुब दाब मोनलांबाय आंहा मोसानो लुबैनाया फैगासिनो नै दामग्राया फैगासिनो बाव माबाजोंसो लाबोदों माथो माइकखौ दाम्पारजोंसो लाबोदों ना माजों लाबोदों दाम्पारजों लाबोदों लागाव होना हो बै गुब होननायफोरखौ होथारनोसै मोसानाया सयथिनोबो दे जायगाया माहाय थिग आंनिया नै RCC लुबाय थादों नालाय जायगाया थोआखै ओइ नों हमदो थेलाखौ नों मोसायाना दे सोलाय सुलु बिलाय मोनसिखौनो हो थांसिगोन आंहासो दुखु जासोबाय आरो मोनसेबो मोसाबावबानो जायो थांसिगोन होनबा बिसोर हनै थांजोब्बाय मोसालानो जानायाव थांजोब्बाय जोंहानाव मोसानानै आंबोथ' बोरै थाबावनो न'आव दा एसेल' ससेल' जाबाय थांबावसै आंबो मोसानो र' नायलांबाय थादो नोंथांमोना नायलांदो आर'नाइ गैमारा गद्रेसाव थैबायलै जोलैलै मोजां मेथाइ दामथारो नै हे दाथ' नांलालै बेलाय मा हिउनि बेलाय फिसाजो बाग्रा जासिगोनलै बेनो
नेक्स्ट फैबायलै जालालै बे माइ हेभि हेभिखौ होना हो बांद्राय लिजिबा मोसानो इन्ट्रेस्ट नाङा होखाव बिखाखौनो मावग्लुंहोनो हाया मेथाइआ नुदोंना एसां दलल' थानो हायो एसां मोजां मोजां मेथाइ दामना होदों एसेथ' ओरै जानांगौ माहायबो लोरोब जाया बिथांमोना नुदों लोरोबानो जाया एसां मोजां मोजां मेथाइ दामना होदों बिथांमोना माहायबो लोरोबानो जाया आयौ एसां मोजां मोजां मेथाइ दामना होदों माथो ओरै जानो हायो सेस आसरित मोनबाय आं बिथांमोनखौ गोदान बोसोरनि Mamlah. Kacau tak? Yola. Udah mosaबाय दसे एन्जय खालामबाय गासै गोदान बोसोरनि माथो खालामनो अबा गैया हिनजावफोरना जेबो साना मोसाबाय एन्जय खालामबाय दसे सेंग्राफोरजों नोगोर मेंबाय स' आं दा जोबनो बेखौनो बुंनो इच्छा खालामदों आंनि चेनेलनि गेजेरजों दा गोदान बोसोरनि एन्जय खालामनांगौ मोसानांगौ रंजानांगौ रोजाबनांगौ गासैखौबो खालामनांगौ नाथाय जों आथिखालाव नुयो बांद्राय माने रंजानानै माने ओरै जों मा होनना बुङो जौ लोंनानै वाइन बाहायनानै मानसिफोरा माने गोदान बोसोरखौ वेलकाम खालामो इन्जय खालामो रंजायो नाथाय आं बेखौनो बुंगोन जे जायफोरा माने गोदान बोसोर 1 तारिखआव जौ लोंनानै बहाबा लामा सामा गोलैना थाबाय बहाबा माने नायथावथारि माने पिक्चारफोरखौ दिन्थिबाय माने होमबा बे बोसोरा नोंथांनि थाखाय नोंथांमोननि थाखाय गाज्रि मानो होनना बुङोब्ला 1 तारिखआवनो जुदि जौ लोंनानै फेनानै जुदि गोग्लैनानै थायोब्ला माने बे दिना गाज्रि नोंथांनि थाखाय गुदि बोसोरानो नोंथांनि थाखाय गाज्रि स' बेनिखायनो जानाय लोंनाय बेफोरखौ बाद होनानै गोसोनि रंजानायजों माने जों इन्जय खालामनांगोन रंजानांगोन स' दिनैनि ब्लगखौ बेयावनो दोनथ'बाय बाय बाय